धोरोम आफाद लोगोसे खुंगा जिस्निथि बोसोरारि जथुमा सिमेन्ट दख'रा ब्रह्म लाइमोन आफादजों लोगोसे खुंगा द'थि बोसोरारि जथुमा सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आइजो आफाद जथायै थावनि सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम सेबा आश्रम मन्दिरनि लांगोनायाव जों साननैनि हाबाफारि लानानै खुंनो लादों। दा दिनै गिबि हाबाफारि, बे हिसाबै जोङो गिबि हाबाफारि हिसाबै जोंनाव गिबियावनो रुंसारि समेस्वरि औवारि गोसोखां थांफै ब्लां बेखेवनाय, बेवहाय जों बेखेवगिरि महरै आलासि लिंना लाबोदों जोंनिनो मानगोनां मावफुं सोद्रोमा एमएसिनि मिसिं अट'नमास काउन्सिल मलेन्द्र नार्जारि आफा। आरो नैथियाव जोङो हाबाफारि लाबावदों रुंसारि शिबचरन नार्जारि गोसोखां सायनासालि बेखेवनाय, बेवहाय जों आलासि महरै लिंनानै लाबोदों जोंनिनो धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा मानगोनां मुस्रि सुबारानि बसुमतारी आइ। आरो बेजोंनो लोगोसे आरो जोङो रुंसारि एकेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां जामुसालि बेखेवनाय हाबाफारि लाबोदों। बेवहाय जों बेखेवगिरि महरै लिंनानै लाबोदों जोंनिनो आगुनि मोनसे समनि बारग' नेहाथारि बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां मुस्रि प्रबिन नार्जारि आफा। आरो थामथियाव ब्रैथियाव जोङो रुंसारि लीलानन्द ब्रह्म गोसोखां थान्दै बादा बेखेवनाय हाबाफारि, बेवहाय जों लिंनानै लाबोदों मुस्रिमा जथिखा ब्रह्म, बोसोनगिरि सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आइजो आफादजों लोगोसे आइया पाब्लिक हेल्थनि मा होनो बेखौ सोद्रोमा। आरो लोगोसे बेजों मोनसे हाबाफारि लाबोदों, बेखेवनाय लाबोदों, बे जाहैबाय मावसोम हानजा बादा बेखेवनाय। बेवहाय जोङो आलासि महरै लिंनानै लाबोदों बेखेवगिरि महरै मुस्रि सुखुराम ब्रह्म, आफादगिरि संखं गामि पन्सायत। दा बाबामोना बे हाबाफारिखौ बेखेवलांबाय, मोजाङै मोजां जानानै थांबाय। उननि समाव आरो दिनै मा मा हाबाफारि दंबावो? बेफोर हाबाफारिया जानानै थांबाय। आरो लोगोसे उननि हाबाफारियाव जोंहा दंबावो लाइमोनफोरनि सावरायनाय मेल दङ। बिनि उनाव जोङो धोरोम सास्त्र बिसार, जायखौ होनो जोंनि बर'आव सान्थौ बिजिरनाय। दा बैफोर हाबाफारिखौ लानानै दिनैनि सेथि हाबाफारिया जागोन। आरो फैगौ रबिबारखालि 5 थारिखआव जोंहा माखासे हाबाफारि दंबावो, हाबाफारिफोर दंबावो। दा बैफोर हाबाफारिखौ लानानै दिनैनि जा जा हाबाफारिया बे सान्थौ बिजिरनायनि उननिफ्राय जोंहा मोनाबिलिनि 5 रिंगायाव मंगलिक जयग' होनाय हाबाफारि दं। आरो जोबथारनायाव गागि मोनाबिलिनि 6 रिंगायाव गागि आफाद, लाइमोन आफाद, आइजो आफाद जुदा जुदायै जोङो थान्दै मेल दं। बेखिनि हाबाफारियानो दिनैनि हाबाफारि। आरो बे जथुमायाव साबैसे ब्रह्म धोरोम सिबियारि भक्तफोरा बाहागो लागोन होननानै नोंथांमोना मिजिं खालामदों? दा दिनैनि बे जथुमायाव जोंनि सिमेन्ट आन्सलिक ब्रह्म धर्म नि हिसाबैब्लाथ' 400 500 बिनि गेजेराव जोंनि भक्त आइ बाबामोना बाहागो लाफैनांगौ, मानोना जों बिथांमोनखौ।